मानो थाथ'खौ? बे बक्सिया लाजिनो रोङाखै मा मालाय फेमिलिनि गेजेराव मालायजों फैफानो बेबायदि। मामि मा जाखो मानो थाथ'खौ थौ? आंकोल बक्सि आंकोल। मा रनि? बाम। आबा आं बामगोन आंजों फै। बामथो दे बामजानो नागिरदों बियो नङाबा गाबलायगोन दा दिसटाबनो। मानसिखौनो नायनो हाया एसेबो। आयौ बामजानो फै। थाबायनो बाबाय बियो। सायावनो ओरै मोजां देखायफ्लायबाय थागोन। थौ आइसक्रिम जागोन जोंना दे। बामथों दे माथो जाखो? लिङा गारा फैफागोन बेयाव जेराव थाङो बेयावनो लोगो मोनगोन बेखौसो जेराव थाङो बेयावनो थांफागोन। आबाया थानो मोजां मोनोना बेबायदि सोरबा न' मानसि थाबोला गेलेनो मोजां मोनो आरो गथ'फोरा ओरैनोबो बिमा बिफाजों गेलेनो बारा कम्फर्ट मोनखाया बेबायदि आलासिफोरजोंसो मोजां मोनखायो। आलासि बे आलासि जानानै दंबावो। आलासि सोरखौ बुङो? आलासि बिखौ बुङो जाय साननैसो गोबां साननि गेजेराव साननैसो ओरैनो आलासि जानो फैगोन बेनिफ्राय थांफिनगोन बेखौसो आलासि होननानै बुङो। बेबायदि मानसिखौ जानो आलासि होननानै बुङो मालायनाव थानानै जयै जाग्राखौ नङा। आं बिसोरखौ नुबानो आंना खर' गाज्रि जायो मिथिगौना। आं रागा जोङा होननानै सानो थेवबो बिसोरखौ नुबानो आं रागा जोङो मानोबा सुखुआ आं बिसोरखौ। नोंहासो मानो सुखुआ? नोंहासो मानसिफोरजों गोरोबनो रोङा। बेफोरबायदि मानसिजोंलाय सोर गोरोबनो? नंखाय बुङै जाग्रा मानसि नोंथ' दासिमबो बुजिनो रोङाखैयानो। बिसोरो मायबा मावो बेबायदि मालायनि न'आव बेबायदि थाबाय थायो हो? मावोमोननो माथो आगोलो दा मायबा कम्पानिया लस जादोंनो। दे कम्पानिया लसआनो जायो मायबायानो जायो दे मानिबाय दे एटलिस्ट मायबा मोनसे मावनोथ' नांगौ बिसोरो। बेफोरबायदि जयै जाग्राफोरखौ आं सैया दे। माबोरै थांनो हो माब्ला थांगोन बिसोरो? माब्ला थांगोननो बिसोरो ना जोंहानावनो थाबाय थासिगोन? जेरावबो प्राइभेसि गैया जादों। न'आव थांब्लाबो बिसोरखौसो नुयो सेराव दामला उन्दुना थागोन मायबा दामला उन्दुना थागोन मायबा सोबबाय थागोन मायबा जाबाय थागोन। न'आवबो जेबो सान्थि गैया जादों आंहा। दे जाबाय दे बेफोर बाथ्राखौ उनाव रायज्लायगोन। थौदो शपिं खालायनोसै। नों आंखौ हारसिं थाबायना थांजानो लुबैदों दांग्रोमनो मेगन नुयै मानसि। फै थारमाने आङो राग जोङा सानबाबो राग जोंनांगौ जायो मिथिबायना। रागानो बारा। हाममारगोन ना हाममारा मावनाया? हमजागोनसो ना मायो? हमजाया खोमा एसेबां मोजां चान्स मोन्दों सानसेयावनो डान्स मारियाबा। र' सिसि केमेराथ' गैया होननानै बुंदोंमोन रितुआ। आगोल खिन्थु फार्स्ट फैनायाव आङो गंसे नुदोंमोन। बे लामानियावसो दं खोमा। लामायाव दङ आरो अबेबा मोनसे साइडआव दङ। दाखालि गैया होनना बुंदोंमोनलै नाथाय आङो थानाय बायदि मोनदों। आरो केमेरायाथ' रुम सिङाव गैया खोमा र'। रितुआयाथ' नंखाय बुङा गैया होननानै बुंदोंमोन। लागायगोनसो होननानै बुंदोंमोन लागायाखै। थेवबो रिक्स लानो हाया। बे फालिखौ मास्क बायदि लगायना लानांगोन आंखौ नुयैबायदिनो। फुलावनो जाया जाफ्लाङा नुनानै होब्ला डेन्जार प्रब्लेमाव गोग्लैखागोन आं। जि जायो जागोन दे। बे फालिखौनो खर'आव मेरायना लानानै खांसेयावनो एन्ट्रि मारिनोसै। बाद में देखा जाएगा। दै लोंनो? गुदुंसो लोंगोन गुदुं। दै गुदुं लोंगोन? र' आं फुदुं दे। र' दसे नेदे दानजागोन। बेनिफ्राय आबा आं दहाय बुंनायखौ गोसोआव दंना गैया नोङो? माखौ? नोंखौ फोरोंनाया आङो? दङ। दिनै बुंनाय आं सोंबावनि तुम्हारा घर कहाँ है? बा ओरैबो सोंनो हानाय नोंखौ तुम कहाँ पे रहते हो होननानै। नों मा बुंगोन बेबायदि सोंबोला? मेरा घर अंधेरी चौकी में। औ आरो गोरलै नाम्बारा? मेरा घर अंधेरी चौकी में गली नम्बर 50। जाबाय दे गोसोआव दं दे। बावनाङा दे आबा दे गाबोन बेबायदिनो बुं दे सोंबोला दे सारा सोंबोला।
आरो सोंबावगोन मम्मी का नाम तुम्हारे पापा का नाम गोसोआव दंना? गोसोआव दं। आइनि नामा मम्मी का नाम सुदेम बर' पापा का नाम रादाय बर'। गुड बय मोजां गथ' दोनखाबाय आंना आबायाना। आंना आबाया गाबोन एडमिसन मोनखागोन ना आबा? आंनि आबाया औ नंमारगौ औ आंबो बेबायदिनो सानो आंथ' नोंखौ लोगो हमनो बुंखाबाय थादों माथो नोंसो फैया माथो। जेनेबा नों आंखौ नुबोला फसन्द जायाबो जानो हानाय देनाय आं साइस गैया थेवबो आरो बेसेथो रायलायबाय थानो खेबसे नुजानो गोसो दंमोन आरो नोंखौबो नायनो गोसो दंसैयोमोन आं माबायदिबा आं जायजों रायज्लायबाय थायो जायनि सिमां सुजुबाय थायो बेबा माबायदि बेखौनो आरो नङा दे बेबायदि खालाया आङो नोंखौ मोजांबाबो गाज्रिबाबो खालाया बेबायदि। सोरजों रायज्लायो सोरजों मा मायो गावखौनो बावगोमालांबाय खोमा बियो गावआ सोरमोन। मायबाफोर इयुनबा दङना गैया सोरजोंबा रायज्लायो। आइ गालि ओंखाम जाला नामा नोङो दहायनिफ्रायनो बेबायदिनो रायज्लायगासिनो सोरजों रायज्लायबाय थायो नोङो बेबायदि इयुन दङना गैया मा दङ बेबायदि मानसिजों रायज्लायबाय थायो नों मानो बिदि रायज्लायबाय थानायखौ नुवाखै नामा नोङो? दोननोनो हामगोनलै नङाब्ला बे बिमायाबो मायबा बुखिनासो होगोन खोनागोनसो अबावबा। र' दे आं दाहाय फन खालायगोन नोंखौ दे एसे खामानि दङ र'। दे आयै नों मानो बेबायदि रायज्लायबाय थाबा गेजेराव हाबखुनानै होयो? फिसा नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आङो। इयुन दंना गैया बेफोर सेंग्राफोरजोंलाय नोंहालाय ने ओरैनो रायलायबाय दङ नोंनोलाय बेफोरखौलाय मानो नांगौ? मानो नाङा आं नोंनि बिमा नोंखौ बेबायदि नायबाय थागोन नामा आङो? गावनि संसारखौथ' बेबायदिनो बरबाद खालायनानै लाबाय। मा सानो मा मायो माबायदि मानसिबा बिसोरबा मोजां गाज्रि जेबोखौनो सानस'नो हाला नामा नोङो? आयै नों बारा बखिबाय थानाङा दे ओंखारलांगोन आं न'निफ्राय मिथिखा। बखियाखै आं बखियाखै। नों गावनि एसेबां मोजां संसारखौ धंस' खालायनानै लाबाय एसेबां मोजां हौवाखौनो नों बेबायदि गारबाय दाबा सोरजों रायज्लायो बेनिफ्राय मा खालायनो नागिरदों नोङो? आं साननानै गिनायसो मोन्दों मिथिबायना नोंनि बेबायदि आखलखौ नुनानै। सोरबा सेंग्रा उन्दैफोरजों रायज्लायाखैथ' नोङो स्कुलाव फरायनाय कलेजाव फरायनाय सेंग्राफोरजों बेबायदि सेंग्राफोरजों रायज्लायबालाय नोंखौलाय मा मावनानै जाहोगोन बिसोरलाय? बाब्रे गावासो मिन्थिगौ बायदि सिगां बखिबाय थायोहाय माबा जेबो मिथिया हसियानो। आंखौ टेनसन लानाङा दे नोङो ने आंखौ होसोनो लुगैबाय नोंबो बांद्राय जानाय बायदि मोन्दों नामा? नोंसो बेबायदि बुङोलै आइ रावनिबो फिसाया बेबायदि बुङा खोमा। सोरबा गावनि बिमाया फिसाजोखौ बांद्राय जानाय बायदि मोनो नामा? उनसि मायबा जागोन मायबा माबागोन होननानै दिनै उन्दैनिफ्राय फेदेरबाय फोलावबाय दा आरो नोंसोरनो बेबायदि गिदिर बाथ्रा बुंनो हाग्रा जाबाय आरो। नोंनि बेबायदि टाइम पासनि बाथ्राफोरखौ बुजिया आङो। नोंल' फेदेराखै फोलावाखै दे बयबो बिमा बिफायानो फेदेरो फोलावो रावबो बुजिया आंखौ। माथो बुंबावनो आरो बुजिनो नागिरै मानसिखौलाय। एसेबां बुजायबाय थेवबो बुजिला गावनि गोसो बायदिनो मावथारो। मावगोनथ' र' आंनिसो लाइफ आं आंनि गोसो बायदि मावगोन आंनि गोसो बायदि थागोन नोंसोर रावबो जेबो बुंनो नाङा आंखौ। मोजाङै होथेदोंना खर'फोरा मोखांफोरा सोरबा नुहुरनोबो हानाय खिरखिफोरखिं ग्लासफोरखिं आरो बिसोरजों जेबो गेरेन्टि गैया अबावबा सिसि केमेरा दोनखोमाबो हानाय। बेबायदिनो मोखांखौ खोबनानैसो हाबगोन आं बिसोरनि रुमाव सिरि केमेरा दोनखोमानो हानायथ' गेरेन्टि गैयालै सेफटि फार्स्ट नङाब्ला गासिबो सिमांफोर बायफ्लेजोबगोन माथो आंना इसान सायाव उन्दुनो मोननाय नङा गेरेन्टि गैयाथ' बे रादायजों बे केमेरा लागायनोबो हानाय ओरैनोबाबो बे जोंफोरखौ मोजाङै सुखुखाया। हे भगबान सिसि केमेरा थानाङा दे भगबान आंखौ बासाय भगबान बे खामानिखौ साक्सेसफुल जानो हो भगबान नोंनो आङो माबा मन्दिराव थांनानै 500 थाखानि दानो गोनां साक्सेस जादो इसोर भगबान माथो लक गोजासो दा माबोरै खेवनो आंलाय माथो मारियाखैसो नामाथाय लक खालायदो थारमाने माल दङ बेयाव माल गैयामोनबाथ' लक खालामनाय नङामोन माखासे माल मोनगोन बेयाव फैसाबो मोनगोन आंनिबा आरो रितुनि सनाफोरा गोदोर आसानलो बा बेसेबा दला जागोन गिलिरनिखा जोंनो लांथारनांगोन खिन्थु मायबा मोनसे खालायनोबाबो
खेवथ'नांगोन माबोरै खेवना र' आइडिया इसिङाव थांनि र' इसिङाव दे हाला माबोरै माव नङाब्ला सानसा आखाइनिफ्राय थांगोन सान्तिखौ खेबसे फन खालायनांगौमोन सान्तिखौ मानो बियो न'आव थांदोंमोन ना बिनिफ्राय जोंथ' खोन्थायासैबो लक खालायनानै फैबाय नेनासो दं नामायथाय बियो जोंनाथ' थांनायाबो गोबाव जागोन आबानि केकखौबो दासो बानायनो होदों लानानै थांनांगोन गोबाव जागोन माथो गोबाव जासिगोनथ' र' एसे थाब फैनो हाबावनांगौमोन नोंना जोबा माथो खामानिया दा मोनासिगोन आरो मोनानाय ना हरखौनो जागोन बायदि मोनदों आं दे र' खालायनो र' सान्तिखौ फन सान्तिनि नाम्बारखौनो मोनाखै माथो मा होननानै सेभ खालायदोंमोनथाय आङो सान्ति होननानै सेभ खालायनांगौ आरो नोंलाय मा नामावथ' सेभ खालायदों र'लै खालायनाय बायदि मोनदोंमोन माथो आङो दा मोनबाय आं थारमाने एसआवसो नागिरबाय दं सिआवसो मोनबाय र' रिं जादों र' मा बुंनांगौ सान्तिया न'आव थाङाखैबा बिसिनि न'आवनो थानो हो थांनायाव लांफाखागोन नङाब्ला दालाय थांनानै अबाव थाहैनो बेनि एक्सट्रा साबिखौबो होनाय जायासैना हेलो शांति हाँ जी साहब शांति तुम कहाँ पे हो जी साहब मैं रोड पे मतलब कहाँ पर अरे साहब मैं क्या बोलूं मेरे बाबा को ना बुखार है मैं मेडिसिन लेने जा रही है तो मैं अभी रास्ते में है साहब ओ क्या हुआ है घर पे सब ठीक तो है वो साहब थोड़ा सा बुखार है बाबा को वही ओ अच्छा मतलब क्या ना हम वो शॉपिंग पे आए हैं तो घर पहुँचते देर हो जाएंगी साबिखौ दोननो बावगारबोदों होन तो हम तो लेट से पहुँचेंगे ना तो तुम्हारे लिए ना चाबी रखना भूल गए हम तो तुम घर पे रहना जी साहब तुम्हें हम जाते समय पिकअप कर लेंगे हाँ साहब ठीक है हाँ ओके ठीक है मा बुंदों सान्तिया बे सान्तिया लामायावसो दं अबावबा बिफानो मुलि लांनो फैदोंनो बिफाया लोमजादोंनो होमब्लालाय थांफाखानो हागोन दे जोंदोनो औ सना फैसा मोनबाय सना फैसा मासे बुरजालै साननायफोरा जाफुंजोबसिगोन थेवबो फैसाया खमद्राय जाबायलै आरो एसे थाबावनांगौमोन बायदि मोनदोंमोन आं इसेबां धोनि मानसि आलमारियाव इसेबां आलमारि गद्रेजाव इसेबां खम फैसा दं सोरबा जायखियानो जाया मानो मोननांगौखौथ' मोनबाय आंनि मुङा हाला माव आं फाला सनायाबा असलि खिन्थु असलि पियर सना खाबायदि मोनदों जोंख्लाबलाय लांदोंलै आरो मोनबावनोबा हामबावगौमोन आरो नागिरबावनो नामा अबावबा आरो नागिरबावनो दिनै नांला दे अबावबा मोनफैगोनसो माबार थांदोलाय हाला माबार थांदो माबोरै नङाबा नुजागोनसो हमजागोन मोननायखौबो मोननाय नङा साला लाना खारनोसै आं